नै खाना मोनजायो गया गोलैनाया बियो सोमब्रोम जोब्बाय मारै गोलैया आबै हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना जोजासे नायलांबाय थागोन होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो ना जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों माने दाबसे जायगाल' नङा जायखिजाया जायगायाव थांनो नागिरदों आलदा जायगायावहाय थारमाने आबैखौ नायनो नागिरदों आरो ना ओरैनो नायथावथाव माने आबैखौ नायनो नागिरदों आबैया दा मा जादों मा जायाखै बेखौ नोंथांमोनजों आं दा शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय दे अननानैहाय दा मा जायगायाव थांगोन दा गासिबो नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांजोबगोन दा थांफेराखै आंथ' फिसालाखौ लानानै बेबायदि माबाफेराखै रावनावबो थांफेराखैमोन दा नायनोसै माबायदि जायो माने गिखायोसो आरो ना आङो बेनि दुस्थ'खौ लानानैहाय माने आलदा रावनावबो थांफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम आङो बेबायदि थांनो नागिरदों खाथि खालाफ्राव थाङो जेन'बा ओमफ्रायहाय ओरैनो माबायाव थांनाय जायो जेनेबा टाउनफ्राव माफ्राव थांनाय जायो खिन्थु आङो बेबायदि न'आव लानानै थांफेराखैमोन आरो ना दा नायनोसै नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन माबायदि अबस्था जागोन माबायदि अबस्था जाया जाखां लोंखां रेडि खालामसै थुदो होमबा नोंथांमोनाबो थांफाबाय थादो आंजों लोगोसे रेडि खालामसै थुदो खुमब्रा दाउ नै ओंख्रिया जाग्रोनानै लाखानोसै hey दाना मा जिनिस सोनांगौ सोनानै लाखाजोबसै मा जिनिस लांगोन दा नै आखाइ खालिथ' थांजाखाया नालाय आरो मानसिफ्राबोथ' थफ्ला दंखायो नालाय दा थफ्ला थफ्लि ला ओइ बेगा लांखाबाय बेगा ए दे सोखानोसै दा मा जिनिस नै आयंनो मा जिनिस लांनांगौ फैद' नै लाखाबाय नायनि होद' थाइजौ जानो लुगैदोंनो आबैयाहाय ओमफ्राय बेखौ बिहरदों ओमफ्राय दहाय फुङावनो बाबाया लाबोनानै दोनफैजोबखाबाय आरो ना ओमफ्राय बेयावहाय नै साना दं बे जाग्रा ओमफ्राय जुलाफि ओमफ्राय नै बाबाना आइनि जाग्रा बेयो बाबानि आइनि जाग्रा गय फाथै एकदम सुनै जर्दा लाखाजोबो आरो ना बिसिना जेरावखि थाङा मानो ओइ बेहा बामनो नुवाखै जा दिगदार औ दै लाबावनांगौ नोंनो गोलोमफ्रुजोबखालायबाय दै लानोसै थुदो आयु मा मा दुबावोसो नामा नै दै लानोसै नोंनो ने ओइ अबाव थांखो मामे थौवा होननानै खारलांबाय थायो अफायबा एकदमबारे मानसिया थांसै फैद' नै दै बथल नै सासे फ्रिजनि लाखाबावबायसो मोनसे नै आंहा ओरैनो फिल्टारनि सुबाय नै बेनो सासेनो महासय गिदिरनो थांगोरसै एकदम हाखु दाखु जाथारबाय आङो गोलोमफ्रुजोबबाय थांनायनि सिगां नै सेस अफाय देलायनो अफाय मानो सेस गोलोमफ्रुजोबबाय नै खाजल फुनलायदोंमोन आं दिनै सेस माबायदि मा जाजोब्बायसो नोंल' गोलोमाखैथ' नै आंबो गोलोमदों रायजोफोर ओइ ना आबै थैनोसै एफा गिलिर लादों मा बुस्थु लाखोथाय बास बिदिसो जायोना रिदि रिदां थफ्ला थफ्लि गोनांबाथाय गरमफ्रा माबाफ्रा ओइ हालोदफ्रा नै बिबारा जि मोजां जानानै दं बियो दा नै थांहरद' आं दै लोंबोनोसो नंबावदोंमोनहाय दैया दंखायो ना आं कल्ड्रिंक्ससो लोंनोसै बेयाव एसे थान्दा लोंनो लुगैबाय आं थान्दा लोंखांबाय दासो नै दौ आरो दौ आं हाला बोरैबा मोनजोब्बाय आङो आंहा रावजोंबो दौ आरो दौनो ओरैबायदि अयथासार जाखायोहाय गरमफ्राव आयौ बोरैबा मोनलाजोबखायो बिमाफ्रा बिदि जाखायो आरो ना थफ्ला थफ्लिजों लोगोसे गरमजों माजों थांसै दा ओरैबायदि नै फुटबल जादों दिनै बुंफबजोबनाय सावथाल बर' गासिबो फाइनाल ए नै फरेस्ट आइबि बेयो ओरैजोंहाय ओमफ्राय बेनि अपोजिटावनो आरो फुटबल जागासिनो नै फाइनाल भिरटार नार्सफोर थाग्रा बै बिल्डिं नङा बैयो औ बेनिफ्राय बेनिफ्राय होदोंना बेयाव थाग्राफोरखौनो एकदम दुम दाखाल खालामजोबदों सावथालफ्रा आयौ नै बेलाय रेस्टुरेन्ट ना मा जाखो खय घन्टासो सहैगोन होनबा आबैया लोमजादोंनो ओंखायनो बेखौ नायनो नागिरदों दा आइनि आबै बाबानि आबैया गैला माला थैयोमोनलाय बाबा बाबानि आबै ना बाबानि आइ आबै आं आबै जायोना माबा
2022 मोन औ 22 अजा नायखांहैना 2020 आव थैगोन होनदोंमोन ना बेखौहाय 6 मासल'सै होनदोंमोन ना 6 मासल'सै मानो नायहोआमोन जेनेबा ओमफ्राय अजानावबो बेखौ आयं बुरियानि आंथ' मानो आयं बुरिया गावजि थैनो लुबैबाय औ थैनो लुबैबाय थानानै सोंहैनांगौसैबाल ए सोंहैनांसिगौ गावखौथ' माला थैगोन गावहा खोनासंनो लुबैबायना औ गाव माला थैगोन माने थैनो लुबैनायानो अजानाव थांनानै सोंहैबोनसिनलायबाय ओमफ्राय दाना अजाया बुंहरबाय 2020 6 मासल'सै होनदों ना 2020 आव 6 मासल'सै होनना बुंहरखादोंमोन आरो बोसोरसेनि बारा थावदोंगोन बोसोरनै थाबावबाय दाना बोसोरनै थाबावबाय बेबो थैबावनायसो नङामोन बियो दर खोरखि फांथुमनानै गालांजोबनानैसो नायग्रायानो बेखौ जथ्न' खालामग्रा आथिं बायदोंमोन नालाय आबैयाहाय जथ्न' खालामग्रा सासे दंमोन आरो बियो ओमफ्राय दानाहाय दर खोरखि फांनानै गालांजोबबाय आयंबो गैयामोन ना थाफाग्रायाहाय ओमफ्राय बे नायग्रायाल' दङमोन ओमफ्राय बेयावनो गैला आरोना आबैयाहाय ओमफ्राय जा थैनो लुगैखायोमोन दा बियो आबैया लोगोफ्रा गैला माला लांबावो आंखौल' होनबाय थाखायोमोन नायबाथाय खालि बिदिल' गावनि लोगोफोर ओमफ्राय नोंहा मा जाखो नै बेनो दुस्थुआनो लाजालाहाय बे आबै गोदोनि आइमोननि न'मोन बियो बेयावहाय मोनोमोन बिथायाहाय दा बेनिफ्रायहाय थांबाय आरो बे दुमबाजार दे बेनोमोन बिथायाहाय आइमोन थाग्राया ओमफ्राय दा दस्राया बायनानै थाबायना बे न'आ गासिबो मोनबा बे न'आ गासिबोमोन औ नै मोनफैबाय जोंना जायगाया नै सफैबाय जोंहा माथो स्रिंस्र'जोब मानसिफ्रालाय रावबो गैया नामा जानो खिथाहराखै नै आबैया आयं दा सोलोंबावगोनसो बियो थाबायनायखौसो सोलोंबावगोन बे दा दैखरा आयौ आंना हरनो गियोहाय बोरैबा थल' गलांबा आयौ नै र' एसे हम टुर होनो आङो नायने नै गोलैनाया बियो सोमब्रोमजोब्बाय मारै गोलैया आबै आयो नै आङो जि मोजां मोजां माबा माबि बुस्थु नुगासिनो नै जाय गयआ बिफाङा गाहायावनो जि मोजां थायदों नै दानफायदोंसोमोन जाहैदों बेखौहाय दानफायनानैहाय बेबायदि जि माने जाखाला होननानैसो दानफायदोंमोन आरोना नायगोन गोजौआवनो रोदा बायदि जानानैहाय आराम नै गाहायावनो थायबाय ओमफ्राय दस्राफ्रा नै खाना मोनजायो गयआ जि मोजां मा दङ नै बाख्रि हम टुर होबावबायसो आङो नै आलासि जाफैनाया नै बानलुआबो नायदावनो बोरदोन थालिर हायथानो बागाना नै दाउ दोनग्रा दाउ गग्रा नै दै दंबावोसो खाथियावनो गिर्जा दं नै जा मोजांखा जायगायाहाय गामिबाथाय मोजांल' मोनखायो आरोना सिनारिखौनो माने पुरा ग्रिनारि मा थायोना टाउनावसो खालि न' ब्रेल' बिल्डिं आरोना जै बेयावबाथाय थान्दासो मोनफैबावबाय नै एकदम गरमसो मोनदोंमोन ना दहाय फैबाथ' दा ओमफ्राय थान्दासो मोनफैबाय
गिर्जाबो नालाय दा मोजां खोना बे न'नि नैबेजोंनो साइडआवहाय मा होनो न'नि उनजोंबो गिर्जा दं ओरै साइडजोंबो गिर्जा दङ खाथि खाथियावनो बांसिनानो गिर्जा माबा ख्रिस्टियान जोब नालाय बिसिनि गामियावहाय ओमफ्राय माबाजोब आरोना गासिबो गिर्जाया मेरला दंसै आरो ओमफ्रायहाय नै आंहा लोगोफोर बे माबायासो आनकमफर्टेबल मोनगासिनो माने मेगनावहाय आजिनाय जादों आजिनाय जाबा नोंथांमोना मा खालामो नोंथांमोना माबाफोर आइडिया दं नामा माबाफोर खालामो नामा बेनि नुस्खा थारमाने ओरैनोथ' गालांखायो लासैनो गालांखायो ओइ दादां औ ओरैनोथ' गालांखायो ओमफ्रायहाय दा माबाफोर खालामो नामा नोंथांमोनाहाय आंनो खिथाहर दे आंथ' बिदि खालामफेराखै ओमफ्रायहाय गोदोनि मानसिफ्रा मा बुङोमोन आजिनायजों बिदो खानांगौ होननानै बुङोमोन ना बेबायदि होननानै मिथियोमोन आरोना नोंथांमोना मा होनना मिथिबावो खिन्थाहरबानो जाबाय दे नै बेहा गेलेगासिनो जा मोजां मोनफैदों फैनानैहाय बेयावहाय दा माबामोनाहाय आबैयाहाय बे आमाइ सासेजों थायो आरोना आमाइ गिदिरा सासे बेंगलाव दङ ओमफ्रायहाय नैबे गेजेर ओमफ्राय सासे आमायाथ' माबायावनो सेंग्रायावनो माबादों आरोना गोमाखादों गैला ओमफ्राय बे आमाइ गेजेरजों थायो नै बे नङा नै मालायनि गेटआवसो फैलाबायबाय नायदो गोलोमफुजोबबायहाय हामा नै मालायनि गेटआव फैलाबायलायबाय बेना थाबायनो मालायनि गामियाव होमबा नै बेयावहाय बिसिना बे आमाइ मोनाहाय माबा दं आरो बाबा आइनि फंबाय जायो बियो ओमफ्रायहाय नानि दं बाबु दं ओमफ्राय नानियाहाय हस्टेलावसो थायो बाबुआ दा दङ बियो जायगाया मथामबिल बियो आगोलहायथ' दुमबाजारावमोन आबैमोनाहाय आबैया थारमाने आथिं बायदोंमोन ओमफ्राय आथिं बायनानैहाय दाख्लि आरोबाव लोमजानानैहाय आरोबाव माने नै गोलैबावदोंनो दा सोमब्रोम जाजोबनानै दं मानसियानो बेबायदि नङामोन सिगाङावथ' खेबसे खालि रिक्सानिफ्राय गोलैनायनिफ्रायनो ओरैबायदि आघात जाबाय बे आघात जानायानो जानाय बेबायदि जालाबाय थाबाय आरोना बेनाहाय नायदो नङाबाथ' ओरैबायदि गोराखामोन मानसियाहाय दा गैला आरोना बिदिनो दुरबल जानानै दङ एसेयावनो लोमजाग्रा जाबाय नै थांफिनसै नै मादैमोननाव फैखाबाय बे मादैमोननि जोब बागानानो फानो ना मादैया गय फुलिबो फानो
मासि